खुलुमबाय गासैबो बर'नि निउज पर्टेल निउज चेनेल नायनानै मोजां मोनग्रा नायगिरि साफ्रोमबो निउज चेनेलनि गोजोन हास्थायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आंनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ बावहरो आरो लोगोसे दिनैनि बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि धेमाजि जिल्लानि जिथुनाखि जथुम्मायाव जोङो प्रेस मिट होनायाव जोंनि खाथियाव फैनाय गासैबो मिडियानि रिपर्टार नोंथांमोननिसिम आंनिफ्राय बरायनायखौ बावहरो। दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ थांनाय 30 मार्चआव दाफुंदों। दा बे दाफुंनायजों लोगोसेनो जोङो माखासे जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ लानानै जोङो गोबां नांबोगासिनो दङ। दा बेजों लोगोसेनो जोंहा फिसा फिसा ओनसोलाव गोबां मावनो थानायलाय जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो सिमेन्ट सापरि आनसलिकखौ दाफुंनानै लानो हाबावबाय। बिनि सिगां जोङो थांनाय 9/7/2023 अक्ट'आव जनाय आनसलिकनि सिङाव थानाय सिलिकापुरि बर' गुदि फरायसालियाव गगामुख आरो जनाय आनसलिकखौ दाफुंदों। दा बेवहाय जोङो सिमेन्ट सापरि आनसलिकखौ दाफुंनो हायाखैमोन, दिनैहाय जोङो आबुङै दाफुंनो हाबाय। बे दाफुंनो हानायजों लोगोसे जोङो सिमेन्ट सापरि हालामाव आफादगिरि महरै मुस्रि प्रदीप कुमार बर' आरो नेहाथारि हिसाबै मुस्रि रामा बसुमतारी बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै मोननो हादों। दा बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो सिमेन्ट सापरि हालामनिफ्राय जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मावनो गोनां गोबां हाबाफारिखौ मावनायजों लोगोसेनो बे सिमेन्ट सापरि हालामाव जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफाफोरनि मोजांनि थाखाय गोबां मावनो गोनां ससियेल एक्टिभिटिस खामानिफोर दङ, जेरैहाय ड्राग्स, जौ जुवा, चाइल्ड मेरिज, बेजों लोगोसेनो ससियेल आन्टि एक्टिभिटिसफोरनि खामानिफोरखौ जोङो जोंनि आफादनि गेजेरजों होबथानाय हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि बे आनसलिक आफादनि गेजेरजोंनो सिमेन्ट सापरि हालामनि जिथुनाखि सोलोंथाइनि जौगानाय बिथिं फारसेयाव इडुकेसन एवारनेस प्रग्रामखौ मावलांनो थाखाय बिथांमोनखौ दायित्व होदों। दा बेजों लोगोसे बिथांमोनजों जोङो जिल्ला आफाद हिसाबै लोगोसेनो दंफायो। जेरैबायदिहाय बिथांमोननो सहाय सहजुग नांगौ जोङो बिथांमोननो थोजासे होदों। जेरैहाय जोंहा गोबां मावनो गोनां हाबा दं। जोंनि जिथुनाखि माखासे रुंसारि जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव 30 रुंसारि मुंख्लंफोर दङ। दा बे मुंख्लंफोरा दिनैसिमबो एक्सग्रेसियानि जिथुनाखि मोननो गोनां मोन्थाय दङ, बे मोन्थायखौ मोनफुङाखै। 30 मादाव मात्र 2 मोननो हादों, बाखि 29 आद्रा जानानै दं। दा जोंहा बेखौबो गोबां मावनो गोनां हाबा दङ। माखासे जोङो जिथुनाखि प्रसासनिक बिजोंजों मावफुंलांनांगौ बेखौ जोङो मिरु आफादजों लोगो लोब्बा लाफानानै मावफुंलांबाय थागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे जिथुनाखि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि सिङाव 26 पेन्डिं केस जिथुनाखि दासिमबो बायाखै, जायनोखि 34 बोसोर सोमावसारनाय समाव माखासे एनडिएफबि रिलेटेड केस, सोरनियाबा आर्म्स एक्ट, सोरनाबा किडनेपिं, बेबायदिनो 26 साया जोंनि धेमाजि हालामाव दासिमबो केसा बायफुङाजासे ओरैनो दंबाय दङ। दा बिनि सायावबो जोंहा माखासे मावलांनो गोनां दङ। आरो लोगोसे जोंहा जोंनि बे धेमाजि हालामावनो 584 दिनैसिम रिहेबिलिटेसन मोनफुङाखै, जायफोरनियानोखि अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय भेरिफिकेसन खननै खनथामहालागै जानानै थांबाय। दा बिथांमोननि सायावबो जोंहा गोबां मावलांनो खामानि दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ थांनाय 30 मार्चआव दाफुंनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे फिसा फिसा जायगायाव जोङो गावजों गाव जिल्ला हिसाबै मोनास्लाबैलाय दिनैनि दिनाव जोङो आनसलिक कमिटि आफादखौ दाफुंना लादों आरो। बबे जायगायाव फालिनो थि खालामनाय जादों? जोङो
दिनैहाय जोंनि 14 सेप्तेम्बर गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सानखौ जों 14 सेप्तेम्बराव मुंख्लं सान हिसाबै फालियो। थिग बेबायदिनो जोङो दिनैनि सावरायमेलनि गेजेरजों जिथुनिखि जिल्लानि गेवलां मेल जानानै थांदोंमोन, बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो सावरायनानै थि थांखियाव फैनो हायाखैब्लाबो जोङो जोंनि जिल्ला हिसाबै खुङालासे आनसलिकहै मोनथामबो जायगायाव फिसा फिसायैबाबो खुंफुंनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा मिरुआ थि थांखिखौ हरनो हाथ'वाखै। मिरु हिसाबै बिटिआरआवहाय जिथुनिखि बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबै सालबारियाव खुंफुंनायनि बाथ्रा दङ। दायो जोङो एक्सुवेल रिजाल्टखौ मोनैलाय जोङो जिल्ला हिसाबै खुंनायखौ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लायाखै। अब्लाबो जोङो आनसलिक हिसाबै खुंफुंगोन, बेखौ आनसलिक हिसाबैनो आनसलिकनि बिबानगिरि बिथांमोना दायित्व लागोन। नैबे नोंसिनि जिथुनाखि जा पेन्डिं केसफोरखौ सरकारखौ मा खावलायगोन नैबे समाव नोंसिनि इउनाइटेड फ्रन्ट मोनसे आफादनि जानानै नैबे पेन्डिं केसनि बेलायाव आङो सरकारखौ खावलायगोन बेखौनो, जोंहा दिनै 34 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव गोबाङानो जोंनि अकल धेमाजि जिल्लानिल' नङा, अल आसामनि जेसेबांनाखि जिल्लाफोर दङ बेयावहाय साफ्रोमनिबो केसा फ्राय पेन्डिं। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआनो होन, आसाम गभर्नमेन्टआनो होन बुंबोगासिनो माखासे केसखौ बोखांबाय, नाथाय केसखौ बोखांनायनि उनावबो फिन जिथुनिखि फैफिननानै वारेन्ट फैफिनो, सामन फैफिनो, बेबायदि फैफिनबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दिनैनि नैबे निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन, जोंनि आउट अफ बिटिआरनि थाखाय जिथुनिखि पेन्डिं केस दङ, बे केसनि बेलायाव बिकेडब्लिउएससिनि मानगोनां दैदेनगिरि चिफ आरो लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन जिएम बिथांमोन आरो लोगोसे जिथुनिखि बिटिआरनि केस दं, बे बिटिआरनि चिफजों लोगोसे जिएम जिथुनिखि दैदेनगिरि बिथांमोन दङ, पलिटिकेलि बिथांमोननि जिथुनिखि प्रेसार, बे प्रेसारनि जोहैसो जानो हागौ नैबे केसफ्रा पेन्डिं केसफ्रा जोबगोन। बेनिखायनो आं खावलायनो लुबैगोन जाहाथे जोंनि जिथुनिखि दैदेननायाव थानाय सरकाराव थानाय बिथांमोना जाहाथे माने आसाम गभर्नमेन्ट बा भारत सरकारखौ नारसिननानै जोंनि नैबे जिथुनिखि थालांनाय पेन्डिं केसफोर, बे केसफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिनि जिथुनिखि बारग' केडारफोर बिथांमोननि केसखौ सुस्रांनायाव हेफाजाब होयो, बेखौ आं बिथांमोननिसिम खावलायनो। जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों गोबां हाबाफारि लानानै सावरायदोंमोन। बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि धेमाजि हालामाव थानाय जिथुनिखि जोंनि मोनफ्रोमबो एनडिएफबिजों सोमोन्दो रिलेटेड थानाय आफाद, जेरैहाय जोंनि गेजेराव सारेन्डार एनडिएफबि मुङै जोंजों लोगोसे दंफायो, बिथांमोनाबो दिनैनि बे सानाव जोंनि जथुम्मायाव बाहागो लाफैनानै बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होफैदों। हेफाजाब होफैनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि जिथुनिखि आइडिय'लजि, जोंनि जिथुनिखि मावबिथांखि, बे मावबिथांखिजों बिथांमोनाबो फैफानानै जयैनो माखासे समयसा सोदांनायनि बाथ्रा बुंदों। बिनि थाखाय आङो जोंनि आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटि सारेन्डार एनडिएफबि आफादनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंबो धेमाजि डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबि जानानै बिथांमोनजों लोगोसे सिथाबनानै जोङो जोंनि एनडिएफबि रिलेटेड जेसेबांनाखि मावनो गोनां हाबा दं बेखौ मावफुंलांगोन आरो जोङो जयैनो थानानै जोंनि बे हालामाव थानाय माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आखायाव लागोन।